खाजि शुक्रबार गोदानि गोथाव नङाबालाय नै दिनै शुक्रबार जोंहा दिनै गिर्जा जगोन बेयाव खाजि होगोन बिनि संदों आरो इथिंबो नायनो हागोन र' संग्राखौबो खिथिगोन दे आं दै मानसिफोरा संनो लेंहरनोबा बिथांखौ लेंहरनो हागोन बिथाङा बिराद गोथाव सङो बिनि संनायखौ जाबालाथ' सिखारनोनो रोंनाय नङा बिराद गोथाव सङो नै काजिबो लाबोना दोनखादों गय फिथाइबो थाइनै दोङो बेखौबो जागोन आरो बैथिं खावदों खावग्राफोरा नै गय बिराद जासुलि दोङो जोंनिया सासे नैबे बिथां इउटुबारा सनजिनाया बिराद गय जायो गय खावगासिनो नै गय बुरै देनां बुरैबाथाय आरो हास्लाबनायसो नङा बेखौ गय जानायाव नैबे फिसायाबो जोहोलिथार बेबो गय जायो साबो लोङो आन्दो जादों खुन्थायाव मामि इथिं नाय सना इथिं इथिं सना आयै लोखि रायाखै नोंखौ गोथाव नुखाबाय नै बरियाखा संगासिनो आरोना भिडिअ माबाग्राया लाग्राया दोलोर मा जाखो नोंलाय मैगं होयोखौ सानाय